नोंथाङा बेमारजों भुगिनांनानै दं नामा? जुदि नोंथाङा बेमारजों भुगिनांनानै दं अब्ला सांग्रां जा। नंगौ, बाक्सानि जाला पाब्लिक हेल्थ सेन्टाराव गिख्रंथाव जाथाय सोमजिदों। तुतुमनि दास मुंनि आइजोनो सम बारनाय मुलि हरदों। 2022 मायथाइनि जुलाइ दानावनो हेल्थ सेन्टारनिफ्राय बेरामिनो सम बारनाय मुलिखौ हरो। जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो ओनसोलनि सुबुंफोरनि मबाइल गोसारनो सम बारनाय टेब्लेटनि सावगारि। भुगिनांनाय सुबुङा फेसबुकआवनो आपल'ड खालामदों जाला पाब्लिक हेल्थ सेन्टारनि बे आखुखौ। बे जाथायखौ सिमान जादों जाला पाब्लिक सेन्टारनि सामलायगिरिया। बरपेटा रडनिफ्राय अनजु बसुमतारीनि खौरां। যোৱাকালি আমাৰ ফাৰ্মাচিষ্ট ছুটিত আছিল আৰু সেইকাৰণে গেট খোলে কি কয় বটল টেবলেটটো দিছিল। দিব নালাগিছিল কিন্তু কিবা মিষ্টেকৰ কাৰণে এইটো হৈ গ'ল। মিষ্টাৰ মানে কি এক্সৰে ঔষধ দিয়া নাযাব নপৰে, কিন্তু ঔষধটো কোনো গুণাগুণ নাথাকিব, বেমাৰত নপৰে সেইটো হ'লেও অন্য অসুবিধা একো নহয়। আৰু অলপ অধিক সচেতন হোৱাটো মই বিচাৰোঁ যাতে এক্সৰে মেডিচিন পেচেণ্টে কেতিয়াও নাপায়। মই ফাৰ্মাচিষ্ট আহিছে, ফাৰ্মাচিষ্টক মই মেডিচিনবিলাক চেক আপ কৰিব কৈছোঁ যাতে কোনো এক্সৰে মেডিচিন নাথাকে। खुलुमबाय। फैगौ 5 आगष्टनिफ्राय डुरान्ड काप फुटबल मेच क'क्राझाराव जागोन आरो बेनिनो जागायजेननाय जि गेलेनाय बेखौ बेखेवनो थाखाय भारतनि डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंह बिथाङा बाहागो लागोन। भारतनि चिफ अफ द डिफेन्स बिथाङाबो फैगोन। आसामनि जोंनि बयनिबो मानिजानाय चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लाफैगोन आरो बिथांजों लोगोसे गोबां डिगनिटारिसफोर फैगोन आरो गासै 9 गुबुन गुबुन टीमा बेवहाय बाहागो लागोन। आङो बयखौबो बरायदों आरो बे डुरान्ड काप जि क'क्राझाराव जागोन बियो क'क्राझारल' नङा, पुरा बड'लेण्ड ओनसोलखौनो दिनै गोजोन मोनसे थासारि फैबाय आरो बेवहाय गिदिर गिदिर हाबाफारिफोरखौ लानो हानायनि मोनसे मेसेज सारा मुलुगाव बियो थांगोन आरो बेजों लोगोसे जोङो जायखौ हास्थायदोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलखौ मुलुगनि मानसिफ्रा मिथिनांगौ, जोंनि ओनसोलाबो जौगानांगौ, दा बे बिथिङाव जोङो आगानसे आवगायलांनो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों। जोंनि ओनसोलनि गेलेगिरिफ्रा, लाइमोनफ्रा फुटबलजों लोगोसे गुबुन गुबुन गेलेमुआव बाहागो लागिरिफ्रा बे डुरान्ड काप फुटबल मेचनि गेजेरजोंनो आरोबाव थुलुंगाखांनाय मोनगोन आरो हादोरारि थाखोआव नेशनेल लेभेलाव आरो इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनो थाखाय बिथांमोना खाबु मोनगोन। जोंनि जि गेलारि आरो स्टेडियाम बियो गासैबो साइडनिफ्राय मोजाङै रेडि जाबाय। दा नंखायनो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।